Hello लोगोफोर नै एकदमबारे सकाले फुङावनो भिडिअ बानायला बेलेबेरनो जाबाना थांनो आंना बुरिया थोरसि लथा सुगासिनो ओमफ्राय नायफैदां एसे नैलाय बाल्थिं फिसायाव दै लाफ्लाबाय बाल्थिं गेजेराव दा लायगोन आरोना जि मोजां फुखायो आंना बुरिया नै चक्का जोंलायखाथारो नैबे फिसाजोनि दालि ओंख्रि लांग्रा हस्टेलाव जायगाखौ ओमफ्राय दाबो नै माबा होनो मोनाखै मा होनो प्लास्टार होनो मोनाखै थालाय प्लास्टार होनो मोनाखै दाबो बानायहांगासिनोसो थोरसि लथा सुग्रा जायगाखौ नालाय ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया मा जागोन नोंथांमोननो देखायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ अबे जायगायाव दोनदोंमोनलाय दिनैनि ओंख्रि जागोना कारेन्टआबो भल्टेजबो गैया मोफ्लामलागासिनोसो बायदि आरो आच्छा नै दिनैनि ओंख्रिया मा होनो बेखौ जोंनिथिं सेफालि बिबार होनो सेफालि बेखौ अनलाजों संगोन आरोना दिनै लोगोफोर एसे खाथो नामाथाय गोखाब्रोम सेफालि बिलाइ होनो जोंथिंजाय दस्रा जायगाथिंबा मा होनोथाय मोनथिला सोरबा सेवालिबो होनो खिन्थु जोंनाव सेफालि होनो आरोना बेखौ दिनैनि ओंख्रिया बे जागोन आरोना लोगोफोर अनलाजों आरो आंनि था बागानखौ नोंथांमोननो देखायनोसैलाय आङो था बागाना माबायदि जादों जि गोबावसै आंना था बागाना नै बायलाबायनानै थानाया नेना हरदो एबाराव दाख्लैनि बारजों अखाजों फुरा बायलाबायनानै थालाजोब्बाय दंग्लायलाजोब्बाय कयेकथा गुलुंबाय ओरैबायसिम आरोना बिसिम था बिफाङा ओमफ्राय नै ओरै हालौल' नुनायजों नैबिसोर जाहैबाय हालदै बिफां गायनाय आरोना हालदै बागान था बागान नै मोदोमफुला फिथाइ थायबायलै लोगोफोर न'सुं गुदियाव गायदों फिथाइ थायबाय नै मोदोमफुलाबो फांनै मोनजासिगोनानो बेदरासो माबायदि थांखोथाय थाया जावनाय नायाखैबो दानो जाजाथ'वा बे थाया आरो लोगोसे आङो र' बैयाव लाफा फोदोंमोन माबायदि खालामदों दाउनि आखल नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर आं ओरै बे साइडआव लाफा फोदोंमोन दाखालि दाउनि आखलखौ नायदो नोंसोरो माबायदि ओरैबायदि गाज्रि दाउनि आखला बेलाय बाव नायदो नै जा मोजां रज'हांबायमोन बेलाय फांफा फांनै दं दाबो बिराद बरिया ग्रौ रज'हांबायमोन सेस जासे जानानै सेस नांगोलजों एवनाय बायदि एवखुजोब्बाय आरोना नामावसो थिंखौ बेरा होलायथारदों दंस' जि मोजां लाफा दुन्दिया फोदोंमोन जाबायमोन रज'बायमोनबो बिराद मोजां नोंथांमोननो खोन्थानो आन्थानो फांब्रै फांबासो दङ फिसा दा लास्ट टाइम रज'नाय बियो ओरैबायदि खाजेर गोजा दाउनि आखला फाग्लासोखा एसे मोजां खदालजों बुरिबो आंबो जावग्लिलायनानै फोबाय सेस एकदमबारे दंस' दाउनि आखला जारलासो एकदमबारे दाउ थाबाथाय थाङै थुङै लास्टआव गावसोरखौनो देनानै जानांगौ दिनैनि भिडिअ'आथ' लाला लिला जाला जोब्बायना लोगोफोर
नैबेलाय खनसे देखायबावसै जोबनायाव अनलाजों सेफालि बिबारजों दिनैनि ओंख्रिया ना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं होनबा बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय।